जानायनि नम्बरनि थाखाय नै खालामगासिनो आरोना इसा मा बानायदों नोङो हाबानि प्लेकार्ड माला नोंनि हाबायालाय माला बारा गोबाव गैला र' मोनफैथारसिगोन ओइ बेनि बाजैखौ नुथ'दोंमोनथ' आं माबायाव बै नाम्बाराव माने ग्रिन फट' होनायमोनलै हाफ फट' बिहरनायाव बेयाव बेनो नामा भिउ जे रौता बालिसिया आरोना जे बे जायगायाव जे बेवहाय दिनैनिफ्राय जे सानथामनि हाबाफारि जागोन जेजानोखि बागुरुम्बा मेघा जे बिश्व रेकर्ड जे बेवहाय जायफोर बिथांमोना मोसानो थांगोन जे दिनै बेवहाय माने 8, 9, 10 सानथामनि हाबाफारि बेयाव प्रेक्टिस खालामनाय जागोन बेनि उनाव जे गुवाहाटीयाव आरोबाव बेयाव सोलोंनाय जागोन आरोना 11, 12, 13, 14, 15 ओमफ्राय बेयावबो सोलोंनाय जाहैगोन जे मानो होनोब्ला जे बेवहाय माने एसे माबायदि मा खालामनांगोन जायनोखि मास्टार ट्रेनार जे बिथांमोना जायनोखि गुवाहाटीयाव जे सानथामनि प्रेक्टिसाव जेरै माने बेयाव फोरोंनाय जादोंमोन जे बिथांमोना दायो माने डिस्ट्रिक्ट बायाव माने बिथांमोना फोरोंगोन बयनियावबो माने डिस्ट्रिक्टआव जे माने दिनैनिफ्राय स्टार्ट खालामसिगोन आरोना मास्टार ट्रेनारफोरा आरोना जे नोंथांमोनखौ जेसांखिनि हायो आंबो नोंथांमोनखौ दिन्थिलांनो थाखाय नाजागोन जे बेवहाय रौता बालिसियाव जे जोंनि उदालगुरिनि बरसला अरां माजबाद रौता बर' बाजार बे मोनबा आनसलिका बेयाव फुजिगोन आरो बेयाव सोलोंनाय जागोन बाखि जोंनि उदालगुरिनिफोरा दैफां बेबायदिफोरा उदालगुरियाव प्रेक्टिस जागोन आरोना बेवहाय आरो नोंथांमोनखौ आङो नाजागोन आरोना दिन्थिलांनो थाखाय नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ जे साबसक्राइब खालामाखैबा जुदि हेफा डनखौ इउटुब चेनेलाव नोंथांमोना साबसक्राइब खालाम आरो जुदि फेसबुकाव नायदोंब्ला गिरिधन बर' बेखौ नोंथांमोना फल' खालामना होदो आरोना मानसिफोराथ' पुरा फैजोब्बायनो आरोना नै बिथाङा केमेरामेन फट' साफायसिगोन माने मेम'रि थानांगोन नालाय मेम'रि माने बेफोर मोनसे जारिमिन ओमफ्राय भिडिअखौ मा होनगोन बिनि भिडिअखौ मायाव नुनो मोनगोन जोङो जों बेखौ माबानो होगोन डाइरेक्ट डिसिसन रेकर्ड खालामनायनो दा ओमफ्राय टिभिबो लाबोगोन बेयाव मोसानायखौ जेनेबा टिभियावबो नुगोन बे वालाव आरोना दे बरिया थेंक इउ नै लाइनबो दं बेखौ मा खालामदोंलै बाबा जायगाया जखानिथार बाराबो जानो मोना खमबो जानो मोना माने बेबायदि थांनो मोना आरो न बेयावनो माने मोजाङै प्रेक्टिस खालामाबा गुवाहाटी सोलोंनायाव खस्थ' जाहैगोन ना नै बाबा हेल' मा खालामदों फागा बुगासिनो माहानिलाय नोंसोर अरां धनस्रिघाटनि मा खालामनो फैदो बेयाव माथो आंनि बायदि नकल खालामदोलै बेबायदि नाङालै एफा नै सिख्लाफोरा एकदम नकल खालामजोबो आंनि रायलायनाय स्टाइलखौ नै ओमफ्राय नै जोंनि गामिनि सिख्लाफोरा नै जिरायगासिनो जोंनि गामिनि मा खालामदों नोंसोर दे खामानि मोजां माव दै सेन्टार बाबा बिदि हामाले आरे खुलुमबाय रेडि जाबाय जाफुंसार खालामनो थाखाय दसे उनाव बेखेवसिगोन सेन्ट्रेल एक्सपार्ट कमिटिजों फोरोंजानानै दैथायहरजानाय सिबिजाथाव मास्टार ट्रेनार नोंथांमोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि माखबनानै होगोन बिथाङा जाहैबाय सुजाता गस्वामी सार्केल अफिसार अफ मजबाद सार्केल अफिस बहुत धन्यबाद सार्केल बायद' बेजों लोगोसेनो दंफायो जोंहा फिल्ड अफिसार बिथाङा जाहैबाय पूजन शर्मा तेखेतखौ মই নিজৰ চিনাকিটো দিবলৈ মই অনুৰোধ কৰিম बहुत धन्यवाद থাকিল মেডিকেল টিম হেড তেখেতে হ'ল ডক্টৰ তেজস চেটাৰ্জী তেখেতকো নিজৰ চিনাকিটো দিবলৈ মই অনুৰোধ কৰিব আৰু এটা কোনো কাৰণ আৰণাইলে সম্বোধনা জনাব মই অনুৰোধ কৰিম
ধন্যবাদ থাকিল। ধন্যবাদ। নমস্কাৰ। আজি মুকলি সভাৰ উপস্থিত থকা আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ সদস্যসকল, হাৰিমু সভাৰ সদস্যসকল, আমাৰ লগত উপস্থিত থকা আজি মেডিকেল টিমৰ পৰা যিখিনি সদস্যসকল আহিছে তেওঁলোকক মই আদৰিছোঁ। তাৰ লগতে আমাৰ মাষ্টাৰ ট্ৰেইনাৰ্ছ আৰু আমাৰ লগত যিখিনি ছোৱালী আছে, ডান্সাৰ্ছ আৰু বেলেগ আৰ্টিষ্টসকল, চবকে মই প্ৰথমতে আপোনালোকক সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু তাৰ লগতে আপোনালোকক আদৰিছোঁ যে আপোনালোকে আজি যোনটো আমাৰ 17 তাৰিখে সৰুসজাই ষ্টেডিয়ামত আমাৰ বাগৰুম্বাৰ মেগা ইভেণ্ট যোনটো আমাৰ আৰম্ভ হ'ব, তাত আপোনালোকে পাৰ্টিচিপেণ্টছ, আৰু সেইকাৰণে আপোনালোকে নিজৰ কাৰণে এটা ডাঙৰকৈ হাত চাপৰি মাৰি দিয়ক যে আপোনালোকে নিজৰ জাতিটো আগবঢ়াই লৈ যাবৰ কাৰণে আপোনালোকে আগবাঢ়ি আহিছে। আপোনালোকে সকলোৱে গম পাইছে যে আজিৰ পৰা আমাৰ ট্ৰেইনিং ছেশ্যন বা ৱৰ্কশ্বপটো আৰম্ভ হ'ব। 8, 9, 10 3 দিনৰ কাৰণে আপোনালোকৰ মাষ্টাৰ ট্ৰেইনাৰ্ছ আছে, আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ সদস্যসকল আছে, হাৰিমু আফাৰৰ সদস্যসকল আছে। তেওঁলোকে আপোনালোকৰ লগত ট্ৰেইনিং বা ৱৰ্কশ্বপটো কৰিব। তাৰপিছত 11 তাৰিখে আপোনালোকে সকলোৱে গুৱাহাটীলৈ প্ৰস্থান কৰিব। তাতে আপোনাৰ বেলেগ বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টত যিমানখিনি আমাৰ আৰ্টিষ্টসকল আছে আপোনালোকে একেলগে সেইটো কৰিব, প্ৰেক্টিচ ছেশ্যন আৰম্ভ হ'ব। আৰু 17 তাৰিখে যোনটো আমাৰ ইভেণ্ট আছে, ডাঙৰকৈ যোনটো ইভেণ্ট হ'ব, সেইটো কাৰণে আপোনালোকে পাৰফৰ্ম কৰিব। আজি আপোনালোকে আমাৰ মাজবাট LAC বহুত ভাল খবৰ যে আমাৰ LAC অলমষ্ট 421 আৰ্টিষ্টসকল আছে। আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টত ছেকেণ্ড হাইয়েষ্ট যিখিনি পাৰ্টিচিপেণ্টছ আমাৰ মাজবাট LACত আছে। আৰু মোৰ ফালৰ পৰা আপোনালোকক বিশেষ কংগ্ৰেচুলেশ্যনছ থাকিলে। আপোনালোকে যাতে এই যোনটো আমাৰ বড়োৰ যোনটো বাগৰুম্বা ডান্স, সেইটো আপোনালোকে বাহিৰত কালচাৰেল হিচাপে যোনটো কমিউনিটি আছে, বড়ো কমিউনিটি, আপোনালোকে আগবঢ়াই ল'বৰ কাৰণে এটা ফাৰ্ষ্ট ষ্টেপ বুলি মই ভাবিছোঁ। আপোনালোকে যাতে বস্তুখিনি ধুনীয়াকৈ কৰে। ইয়াতে যিমানখিনি আপোনালোকৰ 3 দিনৰ ট্ৰেইনিং ছেশ্যন আছে, আপোনালোকে যিমান পাৰে, ইমান দিন ধৰি আমি গম পাইছোঁ আপোনালোকে ট্ৰেইনিঙো কৰি আছে, কিন্তু আজি আপোনালোকৰ আগত যিখিনি ডেমো ছেশ্যন হ'ব, সেইটো আপোনাৰ কমিশ্যনে হওক বা কিবাই হওক, আপোনালোকে যাতে ভালকৈ কৰে। মোৰ ফালৰ পৰা বেষ্ট উইচেছ থাকিলে, আৰু আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট এডমিনিষ্ট্ৰেশ্যনৰ ফালৰ পৰা আপোনালোকক আমি যিমান সহায় কৰিব পাৰোঁ আমি সহায় কৰিম। আৰু লাষ্টত মই চবতছে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ বড়ো সাহিত্য সভা আৰু হাৰিমু আফাৰৰ মানুহসকল। তেওঁলোকে খুবেই ধুনীয়াকৈ ইমান কম সময়ত এই ৱৰ্কশ্বপটো আৰম্ভ বা ধুনীয়াকৈ তেওঁলোকে অৰ্গেনাইজ কৰিছে। আৰু যিমানখিনি আপোনালোকক আমাৰ ফালৰ পৰা হেল্প লাগে, আমি আপোনালোকৰ লগত সকলো সদায় আছোঁ। আৰু মেনি মেনি কংগ্ৰেচুলেশ্যনছ টু এভৰিৱান। থেংক ইউ ছ' মাছ। बिथाङा CSO रौतानि, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायहरबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन। बिथाङा CSO रौतानि, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायहरबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन। रौता তেখেতক নিজৰ চিনাকিটো দিবলৈ মই অনুৰোধ কৰিলোঁ। बहुत बहुत धन्यवाद থাকিল। আৰু বিনি উনাवहाय दङ जोंहा NM रीमा कलिता बायद', তেখেতক सिनाकी दिबोलै মই অনুৰোধ কৰিলোঁ। मोजाङै मोसागोन आरो ट्रेनारा जेखौ बुंगोन बेखौ मानिगोन। आरो बे सानथामनि हाबाफारियाव देहाया मोजाङै थायो आरो जानायनिफ्राय लानानै उन्दुनिफ्राय लानानै बेफोरखौ गासैखौबो बे सानथामाव नोंथांमोना सानथामल' नङा 17 तारिखसिम निजिनि जानाय मानाय देहा दै गुसु लोंनाय बेखौ थिग खालामदो। खारन नोंथांमोननि सायावनो नैबे बागुरुम्बा दोहौआ नोंथांमोननि आखायावनो दङ, नोंथांमोनखौ लानानै जाफुंसारनाय। ओंखायनो देहाखौ जोथोन लाखिदो। बारा गोबाव बुंला, बेस्ट अफ लाक जासिबाय। बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।